Welcome back to my channel. Nonton aja channel आव दिनै बयखौबो बरायहरनाय जाबाय स' आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ स' आं दिनैहाय मोनसे मा होनो दिनै गणेश फुजाया लास्ट ओमफ्राय दिनै गणेश फुजाखौ बासानि होगोन स' नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन आङो बासानि होनायाव मारै जोङो माबायदि बासानि होगोन स' नोंथांमोनहा नायलांदो आंजोंहाय थांफागोन नै हाजोआव दङ ओमफ्राय दिबिका बिनानाव ओमफ्राय जों साथामजों थांगासिनो स' नोंथांमोनजों शेयार खालामसै जों दाखालि थांनाय बायदि लामाजोंनो जों थांफिनगोन स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो दा जोङो न'निफ्राय थांनोसै बेजों थांगोन मैया लामा खोदों Fabio, jauhsin tu jabai enerjinya Ini ada juga kan? Jangan dah monfirbai. Bene tak kali punya. Dah seri di kalam kasnya. Chưa phải thử thấy dương nào dạ nè nơi vì có lúc xin này kiểu với bạn thì xin này à ăn không mà nữa cái bé này số thì rồi Şam diye direceğiz şundur gelen Biz sonlara aldık Pistri songra Hadi dolu Pistri songasını Nenglah mak kalamdı İtri Ha? Çağlandı Çağlandı Uğundu Sing rap-rap mak kalam kasını Ayol Çamallah Macam mana kak? Musa nang buat ini. Ini musa nang deh. Nela prasmana. Alasi kedan. Dasar ada punya. Kerja komplit jabai. Dah. এখন বিষ্ণু তোমার বিদায় এখন বিদায় দিবেন বিদায় দিব Kamu dah kemudian sih. Kap kokan sih. Mama kan ini. Gणेश को है बेटे हिस्सेkan dah boleh. Kamu mau yang pura ini boleh dari dalam. Mengena apa?
जोंनि न'खरावनो जि जायगाफ्राव मा मा नोंनि न'खराव थादोंब्लाबो फिसा आंहा थाहैनांगौ जालाय लादा आरो होजों गारि गंग्रा बयबो सौराव सौफोरना जाहाथे सनानि संसाराव फिसा फिसौ लानानै बयहाबो संसार दालांनो थाखाय मोनथायखौ बयबो लुबैदों नङा होमबा दा मोसानो थाखाय स्टार्ट खालामबाय मोसासिगोन गुरुआ जोब्बायानो दा बासानि फैसिगोन जोङो ओमफ्राय दा गासिबो कमप्लिटानो जाजोब्बाय दा बयबो दा गावबा गाव गोसोआव बोर बिगासिनो मा बोर बिखो गासिबो बोर बिजोब्बाय दा गावबा गाव माने बयबो गनेशाबो दा थांबाय मोदाय गाखोनो ओमफ्राय दा जोब्बायानो कमप्लिटानो जाबाय दा गारियाव थिखांनोसै गारियाव थिखांनानै जोङो दैयाव लानानै थांसिगोन गासिबो गावबा गाव बोर बियै हनै गासिबो गरम मोनजोब्बाय मा बोर बिखो दुरबल जाजोब्बाय नै भिडिअ खालामबाय अराव खालामनाय हिसाबै जा गरमबो मोनबाय दा जिरायनो लुबैबाय जिरायनोसै ओमफ्राय जिरायखांनायनि उनावहाय जोङो गारिजोंहाय बासानि खालामनो लांसिगोन नै जोंना टिफिया बेग लालायलायखांबाय जाबाय आङो थेबा second scientist first scientist ada first scientist जालायबाय second scientist गासिबो गावबा गाव मा होनो बिबार लाबाय गावबा गाव खानायाव थुनानै लाबाय स' जों दा दैयाव थांसिगोन जोंना बोराया खोमायाव सोलायबाय बोरायना खानो जायगा गैया नालाय खोमायाव सोनानै लाबाय बोराया 어머 라이네 어머 라이네 मोजां साइज नुखाबाय मोजाङै टेप बोर जानायनि बोर मोननायनि सिख्लाफ्रा मा बोर बिदों मा बोर खोन्थाना आरो जागोन सिख्लाफोर मा बोर बिदों नोंसोरो खोन्थालाय मा बोर बिदों नोङो apa masih gini oh deh single darah
गासिबो बोखारजोब्बाय बेखौ दा गासिबो सोनानै लाजोबसिगोन सिङावहाय गासिबो प्रसादखौ लांनांगौखौ लांबाय ओंखामखौ हरखाजोब्बाय दा गासिबो जाखिनि गणेशनो होदों दा बेखौहाय गासिबो दैयाव लांनानैहाय बासानि खालामहैजोबसिगोन रेड कलर हो गया थै कलर गासिबो गोजा खालामजोब्बाय नै आंखौ मोजां मोनखायो गोजा खालामनो एसेबां फुरा गोजा खालामजोबनांगौ जाबाय माने मोखाङा कमप्लिट जायोबा गाज्रि नुयो भिडिअ कमप्लिट जायो माने कमप्लिट जाबा मोखां सिनायाबा गाज्रि नुगोन फुजायाव थांनायनि सिन्न खालामनानै लाबाय माने फुजायाव थांसैबा बेफोरबायदि सिन्नखौ खालामनानै लायो बोराया मा खालामजोबखो सिख्लाफ्रा गासिबो रेडि खालामदों माने फुजाखौ गासिबो सुफुंजोब्बाय ओमफ्राय दा गासिबो थांसै फैदो थांसै दा थांनो रेडि जाबाय सिख्लाफ्राबो आंनानो जासिनद्रायासै मोजां जाथारदों आंनिनो बांसिन Danglah Dapat. Mami takut. Mami sama Mami. Ada yang aku takut saya usur hari baju muka. Nuah. 던지마. 술벌레 언제는 먹고. 잡고. 봐봐. 왜 언제는 먹고? Nanti, Zabai, lain awal lagi deh, isi. Ui, mana aku nasi tu mana? Anak lain. Ikan apa? Peda. जों दा रेडि जाबाय सिख्लाफोरखौ नायनोसै बोरो सिख्लाफ्रालाय मानो फुगारखो दा फुगारदों नायलाय फुगाराखै बन्दियो नायनि जा गाज्रि फुना होबाय आंनाव फैदो माबा नांला फैदो जाबाय आंना गाज्रि फैदो जाबाय थांसै फै इन्ट्रेस्टनि फै मोसालांसै जों गासिबो मोखांनि अबस्थायानो गैला जा जों थांनो रेडि जाबाय मोसा गासिबो थांसिगोन जोंना दोमैलु जोंना एसे फिना होनसै बेबायदि फिना होनानै मेनफोर बानायजोबो बिदि बायो आलाय आरो गासिबो मा होनो आबिर फुनजोब्बाय गावबागाव आखायाव खाखांबायमोन आखायाव आरो खाबावसिगोन बियो मा होनो गणेशनि मोखां खोबनायमोन स' बेजोंहायनो न' बानायनानै दोननाय थिंख्लि खोबनायमोन जा बेजोंनो बेखौहाय बिसिनानै बयनिबो आखाइ खागोन स' दा खानोसै 사이즈는 할래. 마흔은 비어서는 말해 내가 미안해. 사이즈는 좀 빼고 있고. 나는 슬란다.
mau pulang. Putri जाबाय ना गावखौ बावदों हाजोखौनो लाबाय थानो हाजोनाबो बेसेबां गैला आङो नायसाखै गैलायला बेबायदि माखेरा खर'आव खाबाय दा खर'आव खानानै जों थांनोसै फिसा गोनां गोनां मानसिफ्रा बिदिनो थांनो मा खालामनो गोसो बिराद तारि होबाय दां
मोसायो नै जा मोसानाय नेक्स्ट गुलायबाय जानो मोसाफिनसै दा फैबाय बेयाव थौलांगोन दे जोंहा दे फैबाय सिन्दुरबो गैया नै सिन्दुरबो गैया आथिं फायजोब्बाय माबा दोनथ'लायना फिथाखौ लामाया खोना गासिबो रेडि जाजोब्बाय नै मोसाग्राफ्रा बिदाय हरनोसै मोजाङै दा जोङो थांफिननोसै जोब्बाय नै फैसा गैयामोन जों दा मेंनानै जों जिरायबाय दसे सम जिरायबाय थिंख्लाब जाजोब्बाय गासिबो मेंजोब्बायनो गासिबो माबायदि बुस्थु गोमसार नाहरबाय मेंबाय ना थांनायाव नोगोर मोसालांनोसै ओमफ्राय न'आव थांनानै उन्दुनोसै अके सिख्लाफ्रा सुगोन बे मेंबाय गासिबो दा जिरायजोब्बाय नै गासिबो मेंनायखाय माखासेबो दंबावो दैयावनो दङ दासिमबो फैनो हाथ'वाखै न'आव थांफिननोसै गासिबो फैजोब्बाय न'आव थांफिननानै भिडिअखौ खालामनोसै स' लामाखौथ' नोंथांमोननो खिन्थाखाबाय जानो हागौ दा जोङो गाखोनानै इन्जय खालामलांनोसै जाखिनि इन्जय खालामबाय आरो इन्जय खालामलांनोसै न'सिम थांनानै जा इन्ट्रेस्टबो मोनबाय दिनै गणेश फुजाखौ खालामनानै ओरैबायदि इन्जयमेन्ट ओरैबायदि गोसोखौ स्रां मोनबाय जाहाथे गोसोनि साननायफ्राबो गासिबो जाफुंथोंसै इसोरनाव जाखिनि आर'ज गाबनांगौ गाबखाबायबो आब' गणेशखौ भासानि होना माबायदि मोनखो बिराद सुख सान्थि आलो गोजोन सुदेम मोनबायलै आबै गणेशखौ भासानि होना माबायदि मोनखो मोजां गोजोनबाय जोंखौ मानो मेन्सुरेन्स जाखेबावनांगौबा गासिबो मोजां मोनबाय गणेशखौ भासानि आलो गोजोन बयबो सोलिनानै जालांनो हानायनि थाखाय बाबा गणेशआ हाजासे बोर सुक्ति मुक्ति गथायनानै होलांनो हाबाय जोंबो गोजोननाय मोनबाय थोड़े गाड़ियाव थांसै बेफोरनो गणेश भासानि दियार पिছত केनेका पाइसे आपनि ভাল পাইছো 3 दिन ভাল লাগিছে दा न'आव थांनानै जों गासिबो फुर्ति खालामहैबावनोसै गासिबो फ्रेस जाहैनोसै मोखांफ्राथ' अबस्थायानो गैला दा जोङो गारियाव थांनानै गाखोहैफिननोसै जों दा स्टार्ट खालामबाय थाबायनायखौ थुनो दाबावथार आरो घन्टाखौबो थुनो दाबावनो नै मोजाङै बुंहरदो सिख्लाफोरखौ जाहाथे नोंनि खोथाखौ खोनासंनानै मोजाङै घन्टाखौ थुनानै होयो गणेश बाबानि नामै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो बे लाइकखौबो थुनानै हो जाय गणेश बाबाखौ मोजां मोनो बयबो लाइक खालाम स' गाइस जोंना फुजाया फाइनालि जोब्बायानो दा 3 इयार्स बेखौ फालिनाय जादोंमोन दा दिनैहाय भासानि होनानै कमप्लिट
खालामबाय दा बेनि उनावहाय जोङो बे फुजाखौ खालामला बेनो लास्ट मिस ओंखायनो जोङो जा इन्जय खालामदों नोंथांमोनहाबो नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखोना गाज्रि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंबा अननानै साबसक्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि